हेलो लोगोफोर बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबावनायजों लोगोसे लेटेस्ट आपडेटआ बेनोमोन जे जोंहा ASLRC आव एग्जामा फैगासिनो दङमोन। नोंथांमोननि जुलाइनि लास्ट उइकआव एडमिट मोनगोन। बिनिफ्राय एग्जामा 7 आगस्टआवहाय ग्रेड 4 जागोन एन्ड 21 आवहाय ग्रेड 3 आ जागोन। दा बेखायनो जोंहा मिस्टेक खालामफ्लांदोंबा मा खालामनांगौनो कारेक्सन खालामनायनि मोनसे एप्लिकेसन लिरनांगौ। दा खायसे लिरबाय जानांगौ आरो जायफ्रा लिराखै नोंथांमोना दासिमबो चान्स दङ। गाबोन लास्ट डेट 16 जुनआ आरो बिनि एग्जामा मिथिखाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 स' नोंथांमोननि ग्रेड 3 आ जागोन 21 आगस्टआव बेनिफ्राय ग्रेड 4 आ जागोन 7 आगस्टआव बेनिफ्राय मोनसे लास्टआव ड्राइभार पस्ट गोबां कमेन्ट्स खालामदों ड्राइभार पस्टआ एग्जाम डेट ओंखाराखै बियो नोंथांमोना आगस्टनि लास्टआव मोनहैगोन। नोंथांमोना बे ड्राइभार पस्टआव एक्सट्रा एग्जाम जागोन। ग्रेड 4 आ सिगां जाग्रोगोन बेनिफ्राय ग्रेड 3 आ सेकेन्डआव जागोन। दानिया नोंथाङा एप्लाइ खालामनायाव मिस्टेक खालामदोंब्ला जायखिजाया एप्लाइ हियाराव मोनसे थुनानै मोनसे नटिस फैखादोंमोन आपडेट मोनसे नटिस बेनो जाबाय मेल खालामनानै कारेक्सन खालामनांगौनो बिथांमोना बे चान्सखौ होदों आरो ओंखायनो नोंथांमोना निउ एन्ड आपडेट्स मोनसे मोनदों निउआवहाय नटिफिकेसन डाउनलड खालामनानै बेखौ मिथिखाबाय डाटा कारेक्सन ग्रेड 4 बा नों ग्रेड 4 ग्रेड 3 बा नोङो ग्रेड 3 आव थांनांगोन। दा बेनिफ्राय जों नायनोसै बे नटिसआव मा होनदों बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ बयबो। दा मिस्टेक जानायखौ नोंथांमोना खालामना ला कारेक्सन खालामना ला नङाबा एग्जामावहाय प्रब्लेम जानो हागौ। बेयाव बुंदों आरो जे नोंथांमोना एप्लाइ खालामनायावहाय जायखिजाया नोंथांमोननि नाम एड्रेस डेट अफ बार्थ एटसेट्रा हमना ला नोंथांमोननि पार्सेन्ट बा इयार अफ पासिं इयार बेनिफ्राय हमना ला नोंथांमोननि एग्जाम लेंगुवेज आरो लोगोसे बायदिसिना एभ्रिथिं नोंथांमोना प्रब्लेम जादोंबा मा खालामनांगौनो नोंथांमोननिया 9 जुननिफ्राय 16 जुननि गेजेरावमोन लास्ट डेटआ गाबोन सानसे दंबावो नोंथांमोना दाबो खालामनो हायो जेबो नङा मेल खालामना दोननो हागोन। नोंथांमोननि रेजिस्टार थानाय फन नाम्बार बेनिफ्राय नोंथांमोना बेसो हरथारनांगोन फन नाम्बारखौ नांथारगोन बेनिफ्राय इमेल एड्रेसखौबो नांगोन इमेला जायखिजाया खालामनो हायो बाट नोंथांमोना रेजिस्टार खालामबा साबसिन जायो आरो बेनिफ्राय बे खालामनायाव नोंनि एप्लिकेसन नाम्बारखौ लिरथारनांगोन नोंनि नाम एड्रेसखौ गासैखौबो लिरनांगोन। ओरैबायदि बुंदों जाय नोंनिया मिस्टेक जादों बेखौल' लिरनो होदों माने नोंथांमोना आरो एप्लिकेसनावहाय हमना ला खायसेना मोनथाम मोनब्रै मिस्टेक जायाबो जानो हागौ बार्थडेबो जानो हागौ बार्थडेबा बार्थडेखौ लिरबानो जाबाय बा नाम बा नोंथांमोननि एड्रेस बा एड्रेस बा मिडियाम अफ एग्जामिनेसन बा नोंथांमोना एग्जाम लेंगुवेजखौहाय लिरबानो जाबाय अके। दा बिनिफ्राय एनबिआव बुंदों जे नोंथांमोना प्रभाइड खालामथारनांगोन ना एप्लिकेसन नाम्बार एप्लिकेन्ट्स नेम फादार्स नेमखौहाय बेनिफ्राय लास्टआ रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ नांथारगोन बे इमेल एड्रेसाव बेनिफ्राय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना मोनखाबाय आं नोंथांमोना होगासिनो दङ गाहायाव नोंथांमोना स्टेट लेभेलनिखौ नायबानो जाबाय। स' दानिया जों बोरै लिरगोन आं जास्ट एग्जाम्पल होबाय नोंथांमोना इडिट खालामना ला। बेयाव बुंदों आङो फार्स्टआवनो टु दा सेक्रेटारि अफ सेबा गुवाहाटि पिन नाम्बारा बेखौनो होबाय जि इमेल एड्रेसाव फैदों बेखौनो जों बेयाव होबाय एप्लिकेसनावहाय नटिसाव जि फैदोंमोन बेनो जागोन। साबजेक्टआव एप्लिकेसन फर कारेक्सन अफ नेम बा डेट अफ बार्थ बा एकाडेमिक बा एग्जाम लेंगुवेज बा एड्रेस नोंथांनि सायाव माया मिस्टेक जादों बेखौल' होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव जास्ट बेबायदि टाइप खालामनो हायो मेलावनो लिरनांगोन दै नोंथांमोना बेबायदि एप्लिकेसन लिरथारना हरनाङा डाइरेक्ट मेलावनो लिरनो हागोन। बेयाव बुंदों सार बा मैम with reference to the subject cited above I beg to state that I have applied for the post of grade 3 grade 4 बे नोंनि सायाव under ASLRC बा नोंथांमोना बेखौहाय बेबायदि सिस्टेमाव लिरबानो जाबाय फुल फर्मावहाय and I made mistake in my name बा birthday बा medium of examination बा academic बा address नोंथाङा मानि सायाव मिस्टेक जादों बेखौ लिरबानो जाबाय। बेनिफ्राय so kindly I request you to correct my application which I shall be ever grateful to you स' बिदि होनानै जास्ट नोंथांमोना टाइप खालामदो गाहायाव होनाय बायदि नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम बेनिफ्राय रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार एप्लिकेसन आइडिखौ नांथारगोन कम्पालसरि मानोना बेजोंसो नायगोन नालाय बेनिफ्राय एनबिआवहाय माखौ कारेक्सन खालामगोन नोंथांमोना मोजाङै लिरना हरबानो जाबाय। स' बेनिफ्राय नोङो जि मिस्टेक खालामदों बेनि नोंथांमोना डकुमेन्ट्सखौहाय प्रुफ हिसाबै एटाच खालामना हरनांगोन लाइक नोंथांमोना एड्रेस बा नोंथांमोननि एड्रेस प्रुफ बेनिफ्राय बार्थडे बा नोंथांमोननि एसएसएलसि एडमिट कार्ड बा बार्थ सार्टिफिकेट बा नोंथांमोननि माखासे जि दङ बेखौ नोंथांमोना हरबानो जाबाय। नोंथांमोननि गासिबो नायनानै कारेक्सन खालामनानै बिथांमोनाहाय होगोन बाट नोंथांमोना एप्लिकेसन नाम्बारखौ हरथारनो दाबाव मानोना बेयावसो लगइन खालामनानै नोंथांमोनखौहाय कारेक्सन बा आपडेट खालामना दोनगोन। दा बेनोसैमोन दिनैनि आपडेटआ आरो बे एग्जामा फैगासिनो दङ नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो नोंथांमोना एग्जामखौ होदो।